Welcome back to another vlog. Asa kalam tahu nama saya Indo. Hamba masih Indo. So di hai Bathou Sun. Happy Bathou Sun to everyone. Dah you yang fan seno tangga sino ada na meeting. Pasal from masa kain ala yang naik tangsi. Di langga kan tangga. Pura guru masih utar sekat ke kan ala dah. Saya tangsi logonya ini Friday. Ini sih kenapa tabaynan tangan gini juga. Guys, angi logo pera. Oh, nih dari tangga sedang pansen naik nem. Taman ke bodi kain siang ah. Nih, tangga masakan. Hello. Hai. Ini unci deng bawa lazi deh. Saya tang kui bayi juga. Bathou Sun. Guys, sandung kusuk. Sana जानोसै जानाय लोंनाया बयबो थायो ना बेदरा बयबो जायो जौ जुवाखौ बयबो लोङो नाथाय बे गोथार बाथौ थानसालि खुंथायनि गेजेरजोंनो मानसिफोरा आधा थांबाय गाइस फिथाखौ दिनै जागायजेननाय हिसाबै नोंथांमोनाबो एसे जानजा खाफ्रानो नाजायोब्ला जागोन नामा Silapi lansai. Oh, ada tadi sum. Dayang nongmun फैबाय आरोना फैनाय टाइमाव आं भिडिअ खालामासै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बोरै नांदो प्लिज कमेन्ट खालामबानो जाबाय मोजां नांदोंबा लाइक खालाम शेयार खालाम एन्ड साबस्क्राइब खालाम प्लिज सापर्ट मी गाइस ओमफ्राय दायो आं जिलापि जानोसै जिलापिल' लाबोदों आं ओमफ्राय साना जाबाय आरो जेबो जायासै नोंथांमोना प्लिज अननानै सापर्ट खालामबानो जाबाय आंखौबो ओके बाय बाय गाइस स्टे सेफ एन्ड लाभ यू अल